दिनैसो प्रथम बायदि आं खोनादों बिथांमोननि बे पदकेतखौ निस्सय बयबो बाख्नायगोन आरो बयबो बोजबनानै लागोन आरो बेनो प्रेरणा हिसाबै प्रथम हिसाबै हयथ' गुबुन गुबुन धोरोमनि आफादफ्राबो निस्सय बे पदकेतखौ दिनैनिफ्राय इयुनाव निस्सय बेखौ बोजबनानै लागोन होननानै आं आसा खालामदों आरो जे थांखि जे उद्देश्यखौ लानानै जोङो बा बिथांमोना बे प्रग्रामखौ खालामदों निस्सय मोगथां महर मोनगोन आरो जों जाफुंसारगोन आं आसा खालामदों जोंनि गथ'साफोरखौ जे इन्सपायार होनायनि जे थांखिजों थुलुंगाखांहोनायनि जे थांखिजों जे हाबाफारिखौ लादों निस्सय जोंनि गथ'फोरखौ दानायाव बा जोंनि गथ'फोरखौ जों इन्सपायार खालामनायाव निस्सय सहाय जागोन मदद जागोन होननानै आं आसा खालामदों आरो गिबि खेब बा गिबियावनो जाय बिथांमोना दिनैहाय टप 3 अर्जन खालामनो हाबाय बिथांमोननि आङो इन्डुआइखौ कामना खालामदों आरो बे बोसोर गोदान जे 1433 मायथाइया बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे दिन बा मोजां मोनसे बोसोर जानानै जाहाथे बाबेरलाङो बिथांमोना आरो बेनिफ्राय आरो बांसिन मोजां परिबेसाव थानानै बांसिन जाहाथे सुनाम अर्जन खालामनानै लानो हायो बेनि थाखाय आं गिबि खेबसे इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों आरो आं खावलायनो लुबैदों जाय बिथांमोना बेवहाय भक्ति जानानै बा मोननो बिथांमोना बेवहाय फैदों बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायगोन बिथांमोना बिमा बिफानि सायाव सोनारनानै जाहाथे हाया सात्र हिसाबै गावनि मावनांगौ बा गावनि फरायनांगौ दायित्वखौ जाहाथे गावनो लायो आं बुंनो नागिरनाया ओरैजाय जे सात्रखौ बा सात्रखौ जोंनि गार्जेनफ्रा सोरबा डाक्टार जानांगौ सोरबा इन्जिनियार जाथारनांगौ होननानै रावबो खालामनो हाया होननानैसो आं फोथायो आं ओंखायनो सात्रफोरखौ खावलायनो लुबैदों गावनो मोनसे सात्रनि जे मिथि नियम आदर्श बेखौ लानानै जाहाथे सिगाङाव दोननानै गाव डक्टर जागोन गाव इन्जिनियार जागोन बे थांखिखौ सिगाङाव दोननानै जाहाथे फरायो जाहाथे सोलोङो बेनि थाखाय आं खावलायगोन जोंनि गार्जेनफ्रा खालि सहायल' होनाय आंनि साननाय बायदि गार्जेनफ्रा जोङो लेखा नांगौ टिउसन नांगौ थांनो फैनो थाखाय जों सहाय सुबिदा होनांगौ बेखिनिखौल' मावनो हायै बायदि आं अनुभब खालामनानै थायो ओंखायनो आं पार्सनेलि सात्रफोरखौ आं खावलायनो लुबैदों फरायसा फरायसुलिखौ आं खावलायनो लुबैदों रावबो सात्रआ जाहाथे गार्जेनफोरनि बा बिमा बिफानि सायाव सोनारनानै जाहाथे लेखाखौ फराया बेनि थाखाय आं खावलायबाय बिमा बिफाया डक्टरखा बिमा बिफाया माहाजोनखा बिमा बिफाया बिजनेसमेनखा होननानै बिसोर जेरै दं ओरै थांफाबाय थायोबा खिन्थु जों सात्र हिसाबै सात्रआसो गल जागोन मिथिया नङा होमबा जाय मोननै एसे आखाइ थिखोलाय एसे नायनो आं मानसिफोरखौ आंथ' सिनायनाय नंला एसे आखाइ थिखोलाय नायनो आङो टप 3 मोनग्राफोरखौ सिनाखि लानो लुबैनानै थिसनदों आङो आखाइ थिखोनो जागोन दे सिलेक्सनाव फैनाय फरायसाफ्रा गसं बयबो दे सानैल'निसो दे गसं दे नङाबा आं सिनायनाय नङामोन ना ओंखायनो सिनायथि लानो लुबैनानै दे जिरायदो खुब मोजां बिथांमोना निस्सय मोनसे जे थांखि लागोन जे उद्देश्य लागोन निस्सय जाफुंगोन इसोरा बिसोरखौ सहाय खालामगोन जोंनि गार्जेन बिथांमोनाबो मोजां मोनसे सुस्थ' परिबेसाव थानानै बिथांमोनखौ सहाय सुबिदा होनो हागोन आं कामना खालामबाय इसोरनि खाथियाव आरो जोंनि बिसेसकै जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोनखौसो आं बाख्नायनो लुबैदों बे पदकेतखौ जाय बिथांमोना सिन्था खालामदों जाय बिथांमोना बेखौ होनांगौ दा बिथांमोनखौ थुलुंगाखांहोनो थाखाय जोंनि गुदि बाथौआबो बेखौ पदकेत लानांगौ होननानै सिद्धान्तआव उपनित खालामनायखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौबो साबायखर बावबाय बिथांमोननि बे मोजां मोनसे पदकेतखौ निस्सय गुबुन धर्मनि आफादफ्राबो निस्सय बिथांमोननिखौ निस्सय लागोन आं आसा खालामदों मदद खालामगोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलावनो खालामनो हायोबा खुब मोजां नङाबा बहुत गोजान गोजाननि मानसिफोरखौ जोंनि गार्जेन बिथांमोना माखासे प्रेरणामूलक खोथा बुंगोन इन्सपायार होनायनि खोथा बुंगोन सात्रफोरखौ
untuk सात्रफोरखौ बे ओनसोलनि बा गावबागाव डिस्ट्रिक्टनि जे सात्रफोर जाय बिथांमोना टप 3 जानो हायाखै बिथांमोनखौबो लाफानानै हयथ' जोङो एसे जोंनि रोंगौथिफोरखौ जोंनि गार्जेन बिथांमोना जाहाथे इन्टारेक्ट खालामना होयो बा बिथांमोननो बुजायनानै होयोबा निश्चय गाहामसिन जागोन बायदि आं मने खालामदों। डिस्ट्रिक्ट वाइसआवनो जाहाथे खालामनानै सात्रफोरखौबो मोनगिरिनि बादैबो टप 3 मोननायनि बादैबो जाय सात्रफोर बिथांमोनखौ एखेलगे लाफानानै जाहाथे जोङो बुजायनायनि बा खोथा बुंनायनि जे स्कप बेखौ स्कपखौ लानो हायोबा खुब मोजांसिन जागोन बायदि आं मने खालामदों। आरो हयथ' बिथांमोना फैसा थाखा नङा होमबा बे प्रग्राम सालायनायावबो थाखा फैसा नांगौ ओंखायनो हयथ' बिथांमोना खेबसेयैनो डिस्ट्रिक्ट मोनबाजों खेबसेनो खालामदोंना हयथ' डिस्ट्रिक्ट मोनबाजों खेबसेनो खालामदों निश्चय उनावहाय आंनि बेक्तिगत रिकुवेस्ट बिथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव खालामनानै मोनग्राफोरखौबो आरो मोनैफोरखौबो लाफानानै बेबायदि प्रग्रामखौ खालामोबा खुब गाहाम जागोन बायदि आं मने खालामदों। निश्चय माबा मोनसे नङा माबा मोनसे साक्सेस जागोनखौ आं आसा खालामदों। बहुद जोंनि दैदेनगिरि बिथांमोना धर्मनि लानानै धर्मनिफ्रायनो जा एडुकेसन लाइनानो जा सामाजिक भाबेयानो जा राजनीति भाबेयानो जा अर्थनैतिक भाबेयानो जा निश्चय जोंनि गार्जेन बिथांमोना मोजाङै थर'लि बुजायनानै होनो हागोन बा होनायजों बेजोंनो माबा मोनसे जोंनि सात्रफोरनि गोसोआव बा सात्रफोरनि बेलायाव निश्चय बे उत्साह होनाया निश्चय हाबगोन बा निश्चय बिथांमोना गियान लानानै मोनसे नङा मोनसे माबा मोनसे खनायाव निश्चय बिथांमोना जाफुंसार जानो होननानै जानो हागोन होननानै आं आसा खालामदों। ओंखायनो आङो खावलायबाय जाहाथे हायोबा डिस्ट्रिक्ट वाइसआव खालामोबा खुब गाहाम जागोन खोमा साननानै आङो बे खोथाखौ बुंनाय जायो। थ' आङो बै बाथौ मन्दिराव मोनसे लिंनानै बेयावसो हाबनो नागिरो बेयाव मोनसे प्रग्राम जागासिनो दं बेयावसो हाबसिगोन आरो मानसिफोरखौ नायबाय आं बांद्राय जोंनि प्रग्राम बानायग्राफोरखौ रावबो बेबायदि बाव डाइरेक्ट फैबाय खुब बर' नङा होमबा दिनैहाय बिराद बर'बाव बिथांमोना बेखौ बे ग्रुपफोरखौ खालामदों बे गेदारिंखौ खालामनानै बिराद मोजां मोनसे परिबेसाव बिथांमोना खुंबाय खुब बाख्नायथाव जोंनि गार्जेन बिथांमोना बिथांमोननो धर्मजों लोगोसे मोजां मोजां उपदेश होगोन सात्रफोरखौ मोजां मोजां उपदेश होगोन खुब मोजां पदक्षेप होननानै आङो बिथांमोनखौ स्वीकृति होबाय आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो बयखौबो लानानै जों जयैनो बे सोलोंथाइनि फारसे जोंनि इयुन जोलैनि भबिष्यत दानायनि फारसे निश्चय सांग्रांथिखौ लाबोनो हागोन बा लाबोनो हाथारगोन होननानै आंहा फोथायनाय दं। आरो जाय बिथांमोना बेखौ पदक्षेप लागोन बा जाय बिथांमोना उद्योगफ्रा बिथांमोना इसोरा बा भगबाना बिथांमोननो गोहो होदों सक्ति होदों बिथांमोननि प्रेरणाजों जोंनि गथ' गथायनि भबिष्यतआ उज्जवल जानो हाथों बिथांमोना गावसोरनि थांखिखौ सहैनो हाथों बेखिनि बाथ्राखौ आं इसोरनि खाथियाव फिन खेबसेबाव आर'ज गाबनानै